सान्थिपुर बियाब दुलाराय बाथौ गौथुम आरो लाइमोन आफादनि बान्जायनायाव 32थि खेराइ फोर्बो फालिथाय फालिदों। चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय सान्थिपुर बियाब बाथौ गौथुम आरो लाइमोन आफादनि बान्जायनायाव दिनै सानसेनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंफुङो। गोबांथार हाबाफारि थिनायनि गेजेरजों जेरै बाथौ आर'ज मेथाइ बादायलायनाय, लाइमोनफोरनि थुनलाइयारि बादायनाय, खन्थाइ आवरायनाय, मेथाइ रोजाबनाय आरो बाथौ धोरोमा जौगानाय जौगायि आयदाखौ लानानै बाथ्रा दान्थेलायनाय बादायलायनाय बायदि हाबाफारिफोरखौ लानानै लोगोसे लाइमोनफोरनि गेवलाङै सावराय जथुमाव गाहाय आलासि हिसाबै बाहागो लानानै प्रदिप नार्जारिया गोबांथार धोरोम सिबिनाय आरो लाइमोनफोरा धोरोमजों माबादि खाथियाव थानांगौ एबा सिबिनांगौ बेफोरनि गोनांथिखौ गोथौयै फोरमायो आरो बुंथियो। दिनै 32थि खेराइ फोरबो फालिनाय सान्थिपुर बियाबनि बे हाबाफारिजों बिथांमोनहा लाइमोनफोरखौ लानानै मोनसे धोरोमारि सांग्रांथि मेल लादों। बे सांग्रांथि मेलाव आंखौ गाहाय आलासि हिसाबै लिंहरदों चिरां जिल्ला लाइमोन आफादनि आफादगिरि हिसाबै। दा बाहाय जोङो बेखौ बुजिनो हायो जे सान्थिपुर बियाबनि बाथौ सिबियारि बिथांमोनहा लाइमोनफोरनि सायाव बिथांमोनहा धोरोमनि माखासे सान्थौफोरखौ फोरमायनायनि गेजेरजों बिथांमोनखौ मोजां लामाथिं आवगायलांनो थाखाय बिथांमोनहा खोब माने गुरुत्थ' होदों। बेनो जाहैबाय आथिखालनि लाइमोनफ्रा धोरोमनि माखासे गियानखौ मोनियाव, सान्थौफोरखौ मोनियाव गाज्रि लामाजों अनेक बिथिङाव माने बाहागो लादों। दा बिनिफ्राय माबोरैबा जोङो बासायनो हायो जे बिथांमोनखौ जोङो बाथौनि माखासे सान्थौफोरखौ होनानै जाहाथे बैफोर गाज्रि हाबानिफ्राय जानगाराव थाहोनो थाखाय बिथांमोनहा बे गेदेरथार फोरबोखौ फालिनाय जादों। आरो सम सम जों नुनो मोनो गुबुन धोरोमफोरजों रुजुनानै नायोब्ला बाथौ धोरोमनि लाइमोनफोरखौ धोरोम बिथिंनिफ्राय गोजानाव थानायखौ नुनो मोननाय जायो। बेयो गोदोनि जायोमोन, खिन्थु दा माने जोंनि बाथौ सिबियारिफ्राबो गाव गावनि धोरोमखौ लानानै फोसाबनायनि फारसे बिराद माने खामानि मावबाय। आरो आथिखालाव बे बुस्थुखौ जों नुनो मोनबाय लाइमोनफ्रा बेनि थाखायनो दस्रा माबायाव बारा बाहागो लाला, गाव गावनि माने माखासे फोरबो जेरै दिनै दुर्गा फुजा बे समावबो जोंनि बाथौ सिबियारिफ्रा गावनिनो मोनसे बाथौनि बिखय मिथिनो थाखाय मोनसे बादा खालामो, मोनसे मावबादा खालामदों। दिनैबो दिनै लोखि फुजाजों लोब्बा लानानै जोंनि लाइमोनफोरखौ जे नैबे लोखि फुजाया बाथौजों मा लोब्बा दं, मा सोमोन्दो दं बेखौ मोजाङै मिथिनो थाखाय जोङो नैबे ओनसोलनि बे फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ जों लानानै मोजाङैनो फोरमायदों। आरो बेफोरबायदि जुदि जों लालांबाय जायोबा बे लाइमोनफ्रा बैफोरबायदि धोरोमाव थांनाय नङा, गावबा गावनि धोरोमखौनो बे मोजाङै मिथिनानै बेबायदि अबे मोजां अबे गाज्रि बेखौ मिथिनो रोंगोन। आरो बेखौ जों नुनो मोनबाय। दा गोबां सुबुंफ्रा बाथौ धोरोमखौ हिन्दुजों रुजुयो, मा बुंनो? बेथ' बे सान्थौखौ मोजाङै मिथियाव जादों। आरो बेनि मेन दायानो जाहैबाय जोंनि गार्जेनफ्रा बाथौ सिबियारिबाबो बे सान्थौखौ मोजाङै फारागथिखौ दिन्थिना होनो रोङाखैमोन। खिन्थु दिनै बाथौ सिबियारिनि गासिबो गथ'फ्राबो बेखौ मिथिबाय, गार्जेनफ्रा सांग्रांथि जाबोबाय। आरो बिनि थाखायनो नैबेबो मोनसे फोरबो, बेबो मोनसे हाबाफारि, जाय हाबाफारिजों बिथांमोनहा फारागथिखौ दिन्थिदों। आरो दा जोङो हिन्दु धोरोम नङा होननानै जों मिथिबाय, बाथौआ मोनसे आलदाखा, गावहानो मोनसे एखे आंगोखा, आरो बे गोजामसिन धोरोम बर' हारियावनो बेखौ मिथिबाय। आरो सम सम गार्जेनफ्राबो कनसियास नङा जोंनि बाथौ धोरोमनि, बेखौनो दहाय बुंदों आङो। सिगां समाव बेबायदि हाबाफारि लायैयावनो बे माखासे गार्जेनफ्रा मिथियामोन। दा बे माखासे गार्जेनफोर मिथिखौबो जे बे हाबाफारिजों दिनै not only लाइमोनफोर नङा, बाहाय गार्जेन बिथांमोनहाबो दंफैयो। आरो बे सावरायनायनि गेजेरजों दिनै मिथिलांबाय। आरो दिनै सान्थिपुर ओनसोलाव जेरै लादों, जोङो दाखालसो लादों बेंटलावबो, दाखालसो लादों दांथलावबो, बेबायदिनो बाथौ सिबियारिफ्रा लालांबाय थाबाय। आरो दा दिनै बै समनि गार्जेनफ्रा जेरै मिथियामोन, खिन्थु आथिखालनि गार्जेनफ्रा मिथिजोब्बाय।